बेबायदि बल खेला गेलेनानै गोबां थाखा फैसा नांगौ जाबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाया दिनै आंनि फिसानि थाखाय सिकित्सा खालामनो जेन थाइसे थाइनै रां हरनो बिनि थाखाय रायजो राजानाव खावलायनाय थाबाय ओमफ्राय जोंनि सार चिफ सार दिनै प्रमद बर' बे प्रमद बर'आबो जाहाथे अनसुंथाइ हरनो बिनि थाखाय सारखौ दिनै प्रमद बर'नावबो खावलायनाय थाबाय जाहाथे अनसुंथाइ हरनो जोंहा गोबां थाखा फैसा गैया गरिब अबस्था जोंहा हाजिरा मावनानै जायो आंनि फिसानि थाखाय चिकित्सा खालामनो जाहाथे अनसुंथाइ हरनो आङो सारमोननिसिम गुरैयै आखाइ खबजबनानै खावलायनाय थाबाय बेनो लेबारखौनो फारसे हाखानानै गारनो गोनां जाबाय जोबोद दुखुनांथावनि खौरां लोगोफोर दाख्लै बावैसो जालांनाय घटना ओरैहाय चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बाजारनि एसे खोलाथिंजाय मोनसे जवाहरलाल नेहरू मिनि स्टेडियाम फुटबल गेलेग्रा फिल्ड दङ दा बेयाव बेबायदिनो आमगुरि जननि बानजायनायाव सामा स्कुल फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय जादोंमोन दाख्लै बावैसो ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय चिरां डिस्ट्रिक्ट गुरुदेव कालिचरण एकाडेमीजों ओमफ्राय ओरैहाय खयलामयला सेन्ट पिटर इंलिश स्कुलजों सेमिफाइनाल गेलेदोंमोन दा बेयावनो ओरैहाय गुरुदेव कालिचरण एकाडेमीयाव फरायबाय थानाय क्लास 9आव फरायनाय ओरैहाय चिरां डिस्ट्रिक्ट मालिबिथा बिसिडिसिनि सिङाव थानाय आमलायगुरि गामिनि सानाम बसुमतारीनि फिसाला बेराफारसे फिसालायाबो बे सासेल'खा प्रबित बसुमतारी बियो बे फुटबल खेलायावहाय किपार थादोंमोन ओमफ्राय बियो फुटबल गेलेनायाव ओरैबायदि आखा फाखामोन ओमफ्राय किपारावबो ओरैबायदि आखा फाखामोन दै ओमफ्राय खोनानाय बायदिब्ला बिखायाव दाक्का जाफैदोंनो ओमफ्राय दुखुनांथावनि बाथ्रा लेबारानो ओरैबायदि गुब्रुजोबदोंनो ओमफ्राय दा लेबारखौनो हाखानानै गारनो गोनां जाबाय आरोखि ओमफ्राय दा न'खराव ओरैबायदि गोरिब अबस्था गैया खामला मावनानै जाग्रासो सानसे खामला मावनानै जायाब्लानो गैया न'खराव दा न'खरनिफ्राय बिमा बिफाया रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ मोननो थाखाय खावलायदों दा बेनिखायनो आंबो प्लिज रायजो राजाखौहाय आं गुरैयैहाय रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय जा हायो थाइसे थाइनै साहा लोंनायाव गारालाबा अननानैहाय सहाय हरलायोब्ला जोबोद मोजां जागौ होननानैहाय आं सानो दा आङो एकाउन्ट नाम्बारखौहाय होनानै होगासिनो दङ ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बिखुनजो जायो दे सोमोन्दोआव ओरैहाय जोंनि हिन्जावफोरनिफ्राय लानानैहाय नांग्रे नुंग्रे न'नियानो होनजायो आरोना ओमफ्राय दा बिखुनजोफ्रा आंखौ खावलायबाय थाहरदों जोंनि फन पे गैया जावायसो अननानै नोंसिनिखौनो होना होदो होननानैहाय आंखौ खावलायबाय थाहरदों दा बेनिखायनो आङो बिखुनजोफोरनि खावलायहरनाय भइस रेकर्डिंखौबो आङो ससे होना होनायसै जावैसो जोंनाथ' फन पे गैया जावैसो नोंसिनिखौनो होना होदो जावैसो आंनिखौ होना होनायसै ने औ दे जेखिया जा जेनेबा जा थाइसे थाइनै अनसुंथाइ माबायो जमा खालामनानैहाय औ आंनिखौ होना होनायसै आं दे बिदिला ओमफ्राय एकाउन्ट नाम्बारा नोंसिनिखौ होना होनायसै आङो दे जावैसो नोंथांमोना सहाय हरलायोब्ला निस्सय बे प्रबित बसुमतारीया थाबैनो मोजां जागोन आङो आसा खालामदों जोङो बेबायदिनो थाइसे थाइनै सहाय होलायोब्ला जोङो इसोरनिफ्राय बांसिन बोरखौ मोनगोन दा आङो खावलायहरनाय थाबाय दा बेनिखायनो जा हायो थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनो थाखाय बे खेलाखौहाय आंबो नायबाय थाखादोंमोन एक्चुवेलि बिसिनि सेमि फाइनाल गेलेनाय टाइमावहाय आं गैलामोन आं फैबायमोन नङाब्ला आं अन दा स्पट नुगौमोन ओमफ्राय आङो फाइनालावहाय थानो मोनदों ओमफ्राय बिसिनि सेमि फाइनाल खेलायावहाय आं थानो मोनाखै ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामबावगोन जाहैबाय जायफोरा भिडिअखौ नुसनदों अननानै प्लिज शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुनानै थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनानै जेन बे बाबुखौ थाबैनो मोजां खालामनो हायो दा बहुद गोबां रांनि गोनांथि जानानै दङ दा ओरैबायदि थाखा फैसा नांगौ जानानै फैबाय दा बियो बेबायदिनो ओरैहाय बङाइगाव आरायगाव हस्पिटालाव दङ दा फाहामथाय लागासिनो दङ दा अपारेशन खालामबाय ओमफ्राय बहुद गोबां थाखानि प्रयजन जाबाय आरोखि दा बेनिखायनो न'खरनि बे जाथाय जानायनि बिमा बिफाया रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ बिहरबाय ओमफ्राय जायफ्रा नुसनदों अननानैहाय शेयार खालामनानै होदो ओमफ्राय हायोब्ला बयबो जा हायो थाइसे थाइनै अनसुंथाइखौ हरदो जाहाथे जोंबो हरनायनि बांसिन बोरखौ जोङो इसोरनिफ्राय मोनफिनगोन होननानै आङो बे भिडिअखौहाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।